बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आमलायगुरि सत्संग मन्दिराव फैबाय। दिनै अबिन दादानि बार्थडे। दा बेयाव जों जमा थाबायमोन नैबाव, माने केक हानो जमा थाबाय ज'नो। गासैबो रेडि जोबखासै। नैबाव माबा सावबाय आरो सावखांनानै दसे खुलुमबाय। खुलुमखांनानै एसे अबिन दादानि सोमोन्दै बुंनाय दंमोन बेयाव। आमलायगुरि सत्संग मन्दिर दिनै बेयाव बेरायफैदोंमोन। मानो होनबा अबिन दादानि बार्थडे दिनैहाय बेयावनो फैदोंमोन। ओरै बिराद मानसि दं नै, बिराद मानसि जाबाय। केक हाबाय आरो नैबाव ज'नो केक हानानै बे केकखौ बयनोबो एसे एसे राननोसै। ओमफ्राय जाखांनानै बयबो खुलुमबाय। दा नायलांबाय थादो भिडिअखौ, आं दिन्थिलांगासिनो थानोसै। आमलायगुरि सत्संग मन्दिर दिनै बेयाव बेरायफैदोंमोन। मानो होनबा अबिन दादानि बार्थडे दिनैहाय बेयावनो फैदोंमोन। ओरै बिराद मानसि दं नै। भिडिअफोरखौनो दाना गोबाव गोबावजोंसो होनाय जासै। भिडिअ लाबानो टाइमखौनो मोना मोना जादों। बेनि थाखायनो भिडिअफोरखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होनो दाबाव। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो, शेयार खालामना हो।